नायदो सेलफि लालायनानै भिडिअ खालामनानै मोसादों আমি মন্ত্ৰী বিধায়ক যেতিয়া একেলগে থাকিব লাগিব কাজিয়া কৰাৰ ফল নাই দিনাখনৰ পৰা তেওঁ বিধায়ক হৈছে তেওঁ সদায় আমাৰ লগত সৌহাৰ্দ্যমূলক সম্পৰ্ক এটা ৰক্ষা কৰিয়ে চলে মইতো 4-5 দিনৰ মূৰে মূৰে কথা পাতিয়ে থাকো সদায় प्रमोद बर' नोंनि आगदा आखि गोरों मानसिया जयन्त बसुमतारी राजन नार्जारिल' नामा आबसुनि सोमावसारनायाव गोरों गोराया सानैल'मोन नामा राजन नार्जारिनि आखला दिनै स्पष्ट जाबाय प्रमोद बर' थाखा फैसा गोनां मानसिखौल' सिनायो नामा नों आबसुनि सोमावसारनायाव गोरों गोरा मेरला दं बिथांमोनखौ मा एमपि टिकेट होनो हाया नामा जाय मानसिया मावग्रा मानसिया एमएलए आव थानानै मावनो हाखायो जयन्त बसुमतारिया मा बिटिसि बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनि ट्राइबेलनि थाखाय फंसेबो आसाम सरकारनि दिल्ली सरकारनि खाथियाव बाथ्राखौनो बुङा जाय मावनो हाग्राया मावनो हाखायो उकिल गगैनाव सों उकिल गगैनि बुंनायखौ नाय गावसिनि हारिनि थाखाय आसामनि गुबुन गुबुन जनजातिफोरनि थाखाय आसाम सरकारखौ दिल्ली सरकारखौ एमएलए आव थानानैनो सोमावग्लुंदों एसे दुखु मोनदों बिथाङा नाथाय बिथाङा जोंनि बयनिबो आंगो आंनिबो बिथाङा असे फंबाय बायदि जोङो गोबाव सम जोङो सोमावसारबोदों ज' खामानि मावबोदों नुबाय रायजोफोर नुबाय खोनाबाय प्रमोद बर'नि खुगानिफ्राय आबसुनि सोमावसारनायाव सानैल' दंमोन नामा प्रमोद बर'नि आगदा आखि जयन्त बसुमतारी राजन नार्जारिनि आखलखौ खोनाबाय नुबाय राजन नार्जारिनि आखला साननैसो जोबोद गोथाव गोदै राव बुंदोंमोन एमपि टिकेट मोनैनि थाखाय इउपिपिएल हानजानिफ्राय ओंखारनो गावनि मासिनिफ्राय ओंखारनो थाखाय लाइजाम गारदों होननानै खोनादों बेनो जाबाय आखला राजन नार्जारि जातिनि खामानि मावनो होननानै हारिनि खामानि मावनो होननानै गोदै राव बुंनाया बेनो क'क्राझाराव गेलेनो हागौ बिथांखौ बयबो सापर्ट खालामबानो जाबाय नायदो सेलफि लालायनानै भिडिअ खालामनानै मोसादों प्रमोद बर'आबो लाजिनो सोलों राजन नार्जारि आरो जयन्त बसुमतारिल' नामा आबसुनि सोमावसारनायाव गोरों गोराया मेरला दं माथो हाजार गोरों गोरा दं आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय गेदेरमा दैदेनगिरिफोर सासे मानसियानो एमएलए सासे मानसियानो एमपि मावनो हाग्राबा एमएलए आव थानानैनो मावखागोन मा सासे मानसिखौनो एमएलए सासे मानसिखौनो एमपि जाय मानसिया एमएलए आव दं एमएलए आवनो थानानै माव सोरबा गोरों गोराफोरखौ हरोमोन आबसुनि सोमावसारनाय गोरों गोरा मेरला दं माथो राजन नार्जारिया थाखा फैसा जानाय लोगो लोगो गोजौनिफ्राय गोजौ नागिरदों जोब्राबदों एसे लाजिनो सोलों साननैसो सिगां बा गोदै राव बुंदोंमोन एमपि टिकेट मोनैनि थाखाय जोब्राबबाय आखलखौ नुबाय रायजोफोर তেনেকুৱা বহুত ডাঙৰ নেতা যিবিলাক আছে বিপিএফত বেছিভাগ হয় ইউপিপিএলৰ লগত আহি গৈছে নহলে বিজেপিৰ লগত গুচি গৈছে তো আজি মানে অলমোস্ট মানে ভৰিৰ তলত মাটি নোহোৱা নিচিনা হৈছে বিপিএফৰ हारिनि खामानि मावग्रा जातिनि खामानि मावग्रा बिटिसि बिटिआरनि जनजातिफोरनि खामानि मावग्रा नुबाय आखला दान्दिसेल' थाखा फैसा जाबा मानसिफ्रा जोबोद गोजौनिफ्राय गोजौ थांनो लुगैयो जाय मावग्रा जाय जातिनि जनजातिफोरनि खामानि मावग्रा एमएलए आव थानानैनो मावग्रा मानसिया मावनो हाखायो नङा होमबा जाय दिनै उकिल गगैया एमएलए आव थानानै गावसिनि जातिनि गुबुन माखासे संगठनफोरनि खोथा बुंगासिनो सरकारखौ नारसिनगासिनो जाय मानसिया एमएलए आव थानानैनो मावनो हाग्राया मावनो हाखायो दिनै जयन्त बसुमतारिया एमएलए आव थानानै मा खामानि मावदों बिटिसि बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनो मा खामानि मावना होदों जोंथ' आसाम एसेम्बलियाव फंसेबो जयन्त बसुमतारिनि गोख्रों बिबुंथिखौनो खोनाया आसाम सरकारनि भारत सरकारनि सायाव बाथ्रा बुंनायखौनो जों खोनाया ट्राइबेलनि बर' हारिनि बिटिसि बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनि खोथा बुंनायखौनो जों खोनाया नाथाय दिनै प्रमोद बर'आ एमपि टिकेट जयन्त बसुमतारिनो होदों बुंनांगौ जेबो गैया नाथाय जों सानो प्रमोद बर'नि खुगानिफ्राय खोनानो मोननाय मथे सानैल' आबसुनि सोमावसारग्रा गोरों गोरामोन नामा जयन्त बसुमतारि आरो राजन नार्जारि सानैल' नामा
प्रमोद बर'नि आगदा आखि आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय जयन्त बसुमतारी आरो राजु नार्जारी बे सानैल' नामा जोंथ' हाजार हाजार आबसुनि सोमावसारनायाव गोरों गोरा जायफोर गोरों गोराफ्रा हाजार हाजार गोलैसोनानै दं गावनि फरायनाय गावनि रोंगौथि गावनि बैसो आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानानै दिनै साख्रिबो गैया इउपिपिएल सरकारनिफ्राय जेबो हेफाजाब मदद मोना नाथाय जायफोर गोरों गोरा आबसुनि सोमावसारनाय बिथांमोनखौ टिकेट होनानै दैथायहरोमोन जायफोर गोरों गोरा आबसुनि सोमावसारनाय गोरों गोराफोरखौ दैथायहरोमोन प्रमोद बर'नि खुगानिफ्राय दिनै खोनानो मोनबाय एसे लाजिनो सोलों प्रमोद बर' सानैल' गोरों गोरा दं नामा राजु नार्जारियाल' नोंजों आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लादों नामा एसे दुखु मोनदों बिथाङा नाथाय बिथाङा जोंनि बयनिबो आंगो गोबाव सम जोङो सोमावसारबोदों ज' खामानि मावबोदों बिथांखौ जोङो बयबो सावरायबाय थादों आरो इयुनाव बिथांखौबो जोङो मोजां जायगा होगोन आरो बिथाङा जोंनि सासे दैदेनगिरि जोङो बिजाथिखौ मैया फोसावबाय दिनै बयहाबो मोनसे बिबान फैबाय जोङो खौसे जानो हायैनि थाखाय थांनाय मोननै टार्म जोंनि एमपिखौ जोङो खोमानानै लानांदों आरो नैबे समाव मोनसे मोजां खाबु फैदों दिनै बयबो खौसे जानानै भट होनानै जोंनि सासे गावनिनो बिदा फंबाय हिसाबै जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो देरहाहोनायनि मानोना एबार जोंजों लोगोसे बिजेपि एजिपि आरो गोबां आफादफोरजों जों दंफायो ओंखायनो एबार जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहागोन ओंखायनो जोंनि माहारिनि सासेबो सुबुङा जाहाथे गावनि भटखौ आद्रि खालामा मानोना क'क्राझार समस्तियाव जोंनि सासे एमपि नांगौ आरो बे एमपिखौ मोननो थाखाय इउपिपिएल दोलोल' नङा बयबो खौसे जानानै भट होनानै गुबुन बायदिसिना खोथाफोरखौ बावथ'नानै जों खौसे जानानै आवगायबोनो थाखाय आं बयखौबो खावलायदों राजु नार्जारी बिथाङा बिबान एंगारनायनि खोथा खोनानो एसे दुखु मोनदों बिथाङा नाथाय बिथाङा जोंनि बयनिबो आंगो आंनिबो बिथाङा असे फंबाय बायदि जोङो गोबाव सम जोङो सोमावसारबोदों ज' खामानि मावबोदों बिथांखौ जोङो बयबो सावरायबाय थादों आरो इयुनाव बिथांखौबो जोङो मोजां जायगा होगोन आरो बिथाङा जोंनि सासे दैदेनगिरि बे हिसाबै बिथांनि सायाव जि अननाय बिथांनि सायाव जि सनमान बे जोंनि पार्टिनिफ्राय अरायसम थाबाय थागोन आरो बिनिखायनो बेखौ बे जेंनाखौ जों थाबैनो सुस्रांगोन মানে পীযুষ হাজৰিকা যেতিয়াৰ পৰা মন্ত্ৰী এটা বস্তু একদম কনফাৰ্ম যে আমাৰ গোটেই মন্ত্ৰীসভাখনৰ ভিতৰত আটাইতকৈ এক্টিভ মন্ত্ৰী মানে আটাইতকৈ এক্টিভ বৈৰী বন্ধু বন্ধুৰ ৰূপত দেখা গ'ল মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকা বিধায়ক অখিল গগৈ বন্ধুৰ দৰে গাত ঠুকিয়াই কথা পাতিছে হাঁহিছে ধেমালি কৰিছে জলসম্পদ মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকাই শিৱসাগৰৰ কেইবাটাও মথাউৰি পৰিদৰ্শন কৰি বুজ লৈছিল পৰিস্থিতিৰ আৰু মন্ত্ৰীগৰাকীৰ এই মথাউৰি পৰিদৰ্শন কালত সংগ দিয়ে শিৱসাগৰৰ বিধায়ক অখিল গগৈয়ে বন্ধুৰ দৰেই কৰে মত বিনিময় তাৰ মাজতে পীযুষ হাজৰিকাই হাঁহি হাঁহিয়ে ক'লে মথাউৰি হৈ যাব ভোট কিন্তু আমাক দিব কিন্তু আমাকে লাগিব কিন্তু আমাকে লাগিব হাঁহি হাঁহি অখিল গগৈয়ে ক'লে কাম হ'লে ভোট আপোনালোককে দিব দিচাং পঞ্চায়তত বিজেপি নিজেকে দিচাঙক বেংক আপুনি সুৰক্ষিত কৰি দিয়ক গোটেই ভোট আপোনালোকে পাব নাপায় নালাগে বস্তুটো বচাই দিলে হ'ল হয়নে মাজতে মন্ত্ৰীক আদৰণি জনাওঁতে বিধায়ক অখিল গগৈয়ে মানুহৰ মাজৰ পৰা মাতি আনিলে আন এগৰাকী বিজেপি বিধায়ক সুশান্ত বৰগোহাঁইক ৰাজনীতিত সদায় অহিনুকুল মন্ত্ৰীগৰাকীৰে বিৰোধী ৰাইজৰ দলৰ বিধায়কগৰাকীৰ বন্ধুত্বপূৰ্ণ ব্যৱহাৰেই নহয় সংবাদ মাধ্যমটো কৰিলে প্ৰশংসা ক'লে মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকা অসমৰ আটাইতকৈ এক্টিভ মন্ত্ৰী মানে পীযুষ হাজৰিকা যেতিয়াৰ পৰা মন্ত্ৰী এটা বস্তু একদম কনফাৰ্ম যে আমাৰ গোটেই মন্ত্ৰীসভাখনৰ ভিতৰত আটাইতকৈ এক্টিভ মন্ত্ৰী মানে আটাইতকৈ এক্টিভ অখিল গগৈৰ এনে প্ৰশংসাৰ বাবে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলে মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকাই
লগতে ক'লে আমি মন্ত্ৰী বিধায়ক যেতিয়া একেলগে থাকিব লাগিব কাজিয়া কৰাৰ ফল নাই বিধায়ক আৰু মন্ত্ৰী হিচাপেতো এটা সম্পৰ্ক থাকিব আৰু তোটো আমি প্ৰত্যেকজন অসমীয়া ব্যক্তি আমাৰতো কাৰোৰ লগত মাটি বাৰী কাজিয়া নাই কাৰোৰ লগত ঘৰুৱা কাজিয়া নাই সমালোচনা যেতিয়া তেখেতে কৰিব যুক্তিৰ খাতিৰত আমিও কৰিম সেইটো থাকিব কিন্তু আমি আকৌ কৈছো অসমত আমি সকলো একেলগে থাকিব লাগিব বিধানসভাত আমি একেলগে থাকিব লাগিব গতিকে কাজিয়া কৰাটো কোনো ফল নাই ইপিনে পীযুষ হাজৰিকাক অখিল গগৈয়ে প্ৰশংসা কৰা সন্দৰ্ভত মন্তব্য কৰিলে মুখ্যমন্ত্ৰীয়েও ক'লে আমাকতো এতিয়া সকলোৱে ভালেই পায় মোকো শলাগ লয় মোক ফোন কৰিলেতো মোৰ কামবিলাক ভাল বুলিয়ে কয় বেয়া বুলি কেতিয়া কয় যিদিনাখনৰ পৰা তেওঁ বিধায়ক হৈছে তেওঁ সদায় আমাৰ লগত সৌহাৰ্দ্যমূলক সম্পৰ্ক এটা ৰক্ষা কৰিয়ে চলে মইতো 4-5 দিনৰ মূৰে মূৰে কথা পাতিয়ে থাকোঁ সদায় MLA মন্ত্ৰীৰ আৰু এইখন চৰকাৰৰ বেয়া কোনে কেনেকৈ ক'ব পাৰে শিৱসাগৰৰ পৰা প্ৰদীপ গগৈ আৰু বলেন ভট্টাচাৰ্যৰ ৰিপৰ্ট নিউজ 18 অসম নৰ্থ ইষ্ট